आं दिनै JSP Advice 365 चेनेलजों मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय जोंहानि न'आव थामहिनबा आंनि लाइब्रेरि लोगोसे आंनि उन्दुग्रा सेरावनो दं। बिनि खरसायाव दिनै 1 बोसोरसो जासिगोन बेरेनि बाहा लानाय बुब्लिया। बे बेरेयानो जाहैबाय हान्दिलर बेरे। अन्नानै न'खरनि मानसिफ्रा बा आइजोआ आंखौ बुंदोंमोन बे बेरेखौ गिदिर खालामब्ला मोनसे समाव जोंहा गोबां खैफोद जानो हागौ होननानै बुंखादोंमोन। नाथाय आं अन्नायनि जाउनाव बे बेरेखौ दिनै मानै जरासेनिफ्राय लाग्रोनानै दिनै बे हाजार जेरै 5000सो दिनै बिमाफोर जाबाय, फोलेर जाबाय। दा बिसोरनियाव आं बांद्राय बिदुंनि थाखाय आं दिनै फेन होदोंमोन। फेनाव बोरैबा बे माथामसो बिमाया सौदावफैनानै थैदोंमोन। बे बुब्राबनानै माथाम बेरे फैनायाव बिसोर लोब गावसोरखौ माबा मोनसे खालामबाय नामा बिदि जानानै जोंखौ बिसि फिसाय सानैखौबो बे बेरेया गाग्लोबनानै थिगसे होयो। आं खोब खस्थ' खालामनानै रुफैसिम दा आलु बेदर बादि आंनि सिङाव आरो खर'आव जाजोबदों गासैबो बेरेजों। आं दा बिराद खस्थ'यैसो भिडिअबो खालामदों। दा बे बेरेखौ आङो खावनाय जासिगोन। थामहिनबा आं बुथारनो खुनु बेसाद जिब जुनार मुवा बेसाद जोंहा न'खराव जिउ सिथारा। थामहिनबा बेदर फिसा जायोब्लाबो दाउ अमाफोरखौ बाजारनिफ्रायसो बायनानै जायो, जोंहा सिथारनानै जाया। जायनि जाहोनाव जेखिजाया जिबिखौनो सिथारनायनिफ्राय जानथायाव थायोमोन जोंहा न'खरा। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा, बे बेरेया ओरैबायदि गिदिर जाबाय खावग्रा मानसि लाबोनानै खावनाय जासिगोन आरो। नङाब्ला मालाबा बेबायदिनो गेदेर खैफोदाव जाबावगोन होननानै आं सानो। खेबसे नङा खेबनै दिनैजों बे बेरेया एटेक खालामबाय। गिबियाव आंनि बिसि मन्जुमाला बसुमतारीखौ एटेक खालामदोंमोन, नैथियाव दा आंखौ खालामबाय। आंनियाव दा दिनै गोबां बेरे जोजादों। आङो न'निफ्राय ओरैबायदि खस्थ'जों ग्लेमर बाइकखौ सालायना फैदों। आं दासिमबो बे कन्टेन्टखौ खालामदोंब्लाबो आंनि देहा सोलेराव बेसेबांबा बेरे जोनायनि जि मजा, बे सानाय सुनाया मोनगासिनो दङ। बेरे हान्दिलर जोना थिगसे मा सानाय सुनाय जानानै डक्टरनाव फैनांबाय आं लोगोफोर। नै डक्टर निरन्जना आंखौ इन्जेक्सन होखांबाय, थानो हायाखै आरो दा ओरैबायदि माबा जादों। दा उफाय गैया, बेरेखौ खावनांसिगोन। पापखौ गिनानै मावाखैमोन। बेसेबा गिदिर माइ बस्ता बादि जालांबाय। खेबसे नङा खेबनै हिनजावखौ खेबसे एटेक खालामबाय, दा आंखौ दिनै खालामबाय। अन्नानै मानसिफ्रा खावनो नागिरबाबो आं खावनो हायाखैमोन आरो। आंनि JSP Advice 365 चेनेल जायो नोंथांमोननो आं लाइभ टेलिकास्ट खालामना होबाय दं। डक्टरानो इन्जेक्सन खेबसे होखांबाय, दा इन्जेक्सन गंनै लानांगोन होनदों। बिनि उनाव गोबां बिथाङा सागानायनि मुलि हरगोन। दा बिथाङा नै थैज ধরব পাৰে দে জীৱনত কিমান ঘাত প্ৰতিঘাত দিয়ে। ইনজেকশন কাটাতে যেটা করলেই কমে যায়। এই দিন না একটু বেশি দিন হয় নাই। আচ্ছা বুঝতে মানে হল এসএসবি কেটা সুইচ কেটা দিছিল। এনে গাইছে আচ্ছা সব কেটা কামড়াইছে 12 জন সব হইয়ে সব 6 জন বেশ দিবা লাগা হইছে আর কেটে বলে হইছে। আচ্ছা বেশি গেল না। আর दा बिस दानगानायनि इन्जेक्सन लानाय जाबाय लोगोफोर। ओरैबायदि सादों थारमाने आसुरित धरननि आरो सानाया। थारमाने मोनसे एक्सपेरिमेन्ट आरो बेरेया जोबा माबायदि मोनो बिनि एक्सपेरिमेन्टखौ दिनै मोननायबाय आरो। दा बिथां निरन्जन आरजु आंखौ इन्जेक्सन गंनै होबाय दानगारनायनि। बिथाङा बुंदों 2 घन्टानि उनाव नोंथाङा रिलिफ मोनगोन, साननांगौ खोथा गैया।
बिनि उनाव बिथाङा दान्दिसे आंखौ जिरायनो होदों गावनि चेम्बार सिङाव आं दङ दा बिथाङा सिम्पोल चेम्बार खालामना लादों सिङाव जोंनि रुकुइनि सासे खोब मुंदांखा सासे डाक्टर बिथाङा गोबां मानसिखौनो बेबायदि सिकित्सा खालामनानै बायदिसिना बेरामफोरखौ फाहामगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों बेनिफ्राय बिथांनियाव आङो खोब खस्थ' खालामना बाइकजों सालायना फैदोंमोन दा इन्जेक्ट खालामबाय बिथाङा दान्दिसे उनाव रिलिज जागोन होननानै बुंदों बिबिटु साइदों बिबिटु बारि जाबाय এটা টেনশন না টেনশন পাই যায় কিছু জরুরি যায় ভাত খাইছেন না দুটা কিছু কিছুগুলো একদম বেশি উঠে যায় এটা দেহাতে খুব নাই হয় তথাপি কিবা হৈ যায় তাহলে একটু টেনশন হতে গরম হতে প্রেসার বেশি উঠে যায় डाक्टर सिङाव प्रेसारा बारायनो हागौ टेनसन दोननानै नायखांबाय बिथाङा दा बिथाङा बुंदो आरो जेबो टेनसन लानांगौनि खोथा गैया थिगैनो दं नर्मेलावनो होनना बुंदों थाबैनो रिलिज जागोन आङो दासो जिरायनानै बेबो ओंखारलांनाय जानोसै दसे जिरायनाय চেম্বাराव মাথা মাথাত এনেকৈ আলুৰ দৰে হৈছে হৈ আছে না এইবিলাক মাথা চব কিবা হৈছে ৰিলিভ অলপ ভাল হৈছে দেখা নাপায় না এই মাথাত এইবিলাক দেখাই পোৱা নাযাব এইবিলাক চব ভিতৰত কেনেকৈ থাকোঁ নাই দেখা নাপায় এইটো বিজি দিছোঁ না ৰিয়েকশ্যন কাটা এটা মানুহ কামৰাই 5 লাখ যাব চেঞ্চেছ হৈ গৈছে এই মোৰটো যেনেকুৱা আপুনি তাকত মানুহ বুলি আহিব পাৰিছে এইটো উঠাব লাগিব কেতিয়াবা আৰু ডাঙৰকৈ কৰিব কোনোবা সমাজটো বিয়া ডাঙৰ হ'ল না মোটামুটি 6-7 হাজাৰ মান পৰিয়াল হ'ল পৰাই নাছিলে এই পুৰাণাবিলাক বুজি পায় এই নতুনবিলাকে তাৰমানে দুখ পালাক না দুখ নাপালি একো নহলাক ভাই এই খেলত লাগি দুখ পালাক যে সি মাথাত কিনিটো এতিয়া এইফালেতো অলপ কিবা হ'ল এইটো কৈ যাব মাথাত কিনিটো কিবা হৈছে মাথাত বেছিকৈ কিবা হৈছে না বেছি কাম হৈছে दा आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बे खोब दुखुनांथाव खोथा आं खुनु जिबिखौ जोंहा न'खराव सिथाराब्लाबो दिनै बेबायदि बेसेबा गिदिर बेरे नोंथांमोननो आङो सावगारियाव खिन्थागासिनो दं बे सावगारियाव खिन्थानाय बेरे बाहागोखौ खावनाय जासिगोन लोगोसे बेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि दिनैनि बे कन्टेन्टखौ स्किप खालामालासिनो नायलांबाय था आरो बे हेन्डेलरा माबादि लायो माबादि गिदिर जानानै दिनै आंनि लाइब्रेरियाव बा आंनि उन्दुग्रा न'आव माबादि आंखौ एटेक खालामखो बेनि आबुं डिटेल्सखौ आं नोंथांमोननो फोरमायखाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय